कलर की चड्डी पहने हो? किस कलर की चड्डी पहने हो? आज पहनी है लाल, कल पहनी थी ब्लू। बेबी तुमको कहना है मुझको इलो इलो। एक चुटकी सिंदूर की कीमत तुम के जानोगे। चड्डी दिखाऊंगा क्या तब प्यार मानोगे। अश्लील बातों से तुम क्यों हो भरी, दिखने में लगती हो तुम तो हरी भरी। रंग भी बता दिया, रंग भी बता दिया, और कुछ बात तुम्हें कहनी हो। किस कलर की चड्डी पहने हो? नॉट किस कलर की चड्डी पहने हो? वही वही बात करती है। शट अप। बता दो। गिबियावनो आंनि ब्रान्ड बुकदिसना बरनाय जालायबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ भिडिअखौ ससेयाव नुनानैनो। दा जों बिनि मोनसे भिडिअ बानायबाय दङ, नोंथांमोना बेफोर फुल भिडिअखौ नुनो मोनगोन। जों मोनसे एलबाम बानायबाय दं आरोना, बिनि जाथ'वाखै फुरा दा जाबाय दं ससे। माथा बाय थरायदो एसे गगा मोनदों आरोना आङो, बेनिखायनो माथा आंना बिदि जादों। आरो साननि एग्जामबो जाबाय दं नालाय भिडिअखौ मोजां लाबोनो हायाखै, बिनि थाखायनो जोङो बे फिसा फिनला भिडिअ लाबोनांगौ जादों। दा जोंना नोंथांनो बिथाङाबो दंफैयो, नायनो हागोन नै। बिथाङा जोंना सर्ट भिडिअ बानायदो, कमप्लिट जाबाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन। आदसा नोंथाङा नोंथाङा मा कालारनि गानदोंमोन? मा कालार गानदोंमोन नोंथाङा? रेड कालारनि। लोगोफोर क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात है। बिथा लाइना ओंखारलांबायनो रेड कालारनि गानग्रायानि। ऐसा कुछ ज्यादा नहीं हो गया, मतलब कुछ भी। नै बिथांनि भिडिअखौ माबायसा मोनदों कमेन्टआव खोन्थादो लोगोफोर। बिथांनि एलबाम बानायनायखौ किस कालारखौ चड्डी पेन्ट बानायनायखौ लोगोफोर। बिथाङा जोबोर खस्थ' बानायदों बेखौ। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनो। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामदो ना, भिडिअखौ मोजां शेयार खालामदो। दिनैनि खिनियाव एसेनोसै, बाय बाय।